एसे गाज्रि मोनदों माबा जोंना सरकार जानानै लोगो लोगो गोदान सरकार जानानै लोगो लोगो माबा इएमफोरा गावनि गावनि डिपार्टमेन्ट मोनदों आं आंनि आखायाव हेल्थ डिपार्टमेन्ट मोनखाबाय ओमफ्राय आं गुबुन गुबुन जायगायाव थांगासिनो नट अनलि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं थांगासिनो ओमफ्राय आं नेगासिनो मा प्रब्लेम दं दिनै फैनानै गावनि मेगनजों नुदों जे माबा माने गोबां खामानि दङ बेहायनो मावनायनि ओमफ्राय बे मेल वार्ड फिमेल वार्ड लोगोसे माबा डक्टर चेम्बार बेबायदि खामानिखौ माने उइथिन भेरि सर्ट टाइम खामानि मावनांगोन आरो मेन पावारनि एसे प्रब्लेम दं मेन पावारनि प्रब्लेमा माखासे समायनि माने उइथिन फिउ डेज फिउ मान्थ मेन पावार प्रब्लेमखौ सल्भ हो যাব आरो माबा आरो मोनसे गोनां खोथा आं बुंनो नागिरदों जे माबा बेहायनो एसे उल्टा फाल्टा दङ बे उल्टा फाल्टाखौ भेरि सुन क्लियार खालामनांगोन गावनि माने स्टाइलाव खामानि सोलियो ओंखायनो गावनि स्टाइलाव खामानि सोलिया कोनो डाक्टारनि खोथा जों मानिया माने आरो माबा डक्टर आरो पेशेन्टजों एसे माने कमिउनिकेशन गेप दङ गोबां पेशेन्ट ओरैबायदि दं जे माबा गिदिर आशा लानानै डक्टरनाव फैयो गिदिर लोमजादों ओमफ्राय डक्टरा बिथांमोनजों गाज्रि सम्पर्क खालायो गाज्रि बिहेभ खालायो ओंखायनो नेक्स्टआव माने गाबोननिफ्राय जाहाथे डक्टर माने पेशेन्टफोरजों जाहाथे मोजां सम्पर्क लाखियो आरो मोजां ट्रिटमेन्ट खालायो बिदिखौ सिन्था खालामो ओरैनो समाव साब सेन्टारफोराव जे मेडिसिनफोर थाया बिनि खारना मा सार जे गामि जे साब सेन्टारफोर दङ नाथाय बेफोरो खुनु इमप्लिमेन्टेसन जायाखै मेडिसिन मोनसेबो मोननो थाङा बेफोरनि खारना ओरैबायदि गोबां साब सेन्टार दं बिटिनि गेजेराव गोबां साब सेन्टार दं ओमफ्राय डिसपेन्सारि दङ खिन्थु साब सेन्टार बादि नङा गामियाव जों थाङोबा साब सेन्टार मोनो खिन्थु साब सेन्टारा खुनु रावबो गैया डक्टरबो गैया नार्सबो गैया ओरैनो बिल्डिं दङ मा जादों मानोना कन्ट्रेक्टरफोरा गावनि स्टाइलाव साब सेन्टार बेहायनो साब सेन्टार नांगौ इस्टिमेट सेंसन खालामबाय जाबाय खिन्थु डक्टर थागोन ना थाया गाबोन थागोन ना थाया बिदिखौ खिन्थु जों सिन्था खालाया ओंखायनो जेसेबां साब सेन्टार दङ डक्टर गैया नार्स गैया ओमफ्राय मुलि गैया बेबायदि साब सेन्टारावबो जों सिन्था खालामगासिनो दङ आं नोंथांमोननि खाथियाव दा बुंगासिनो रायजोफोर जेबो सिन्था खालामनाङा आं माने गावनि एकदम सास्थ आरो गावनि सेबा साननानै आं ओंखारबाय आरो नोंसोर नायबाय था आं 1 बोसोरनि गेजेराव आं हेल्थ डिपार्टमेन्टनो मा खालामा नोंथांमोना 1 बोसोरनि उनाव नायनो हागोन।